ada pecinta jalan tapi kebulai, kebulanan. आंहा बहुत सिन्था दंलै भाई आं बहुत मानसिखौ बुरखायबोदोंमोन YBY अनलाइन ओंखारदोंमोन दा एसे गोसान बेयाव सोदो होननानै आं मोजां मोननानै बुरखायदोंमोन बहुत मानसि सोबोबाय आं दा YBY आ खारबाय खारबाय बिनि थाखायनो आं असह्य आंखौ गोबां मानसिया रायबाय होनबाय ओंखायनो लाजिबाय आं थानो आं थाङासै गुबुन कान्ट्रियाव बारलाङासै आं बिदिसो जादों जाग्रा लोंग्रा लाबाय एसे फैसाबो दं नै मोनसे लाबाय आंखौ लोगो मोननाय नंले दा बड'लेण्डआव आं थाङासै गुबुन कान्ट्रियाव आंखौ आसा दाखालामसै दे बाय बाय आं थांबाय ला गब्र'मा बा गैले आं गब्र'बाय आं बायदि दा गब्र' बाय बाय दे दिनै साफा सानैया सिगाङाव हाबबाय बिसोर मालाय लाब जाबाय बियो लासैनो बिसिनि जेसेबां कम्पानि दं डाउन जालांखायो बयनोबो फैसा रानना होनो हाखाया आरो जाय मानसिया सिगां हाबनानै बै मानसिफोरखौ सोदोंना बिसोरखौबो हमनांगौ आरो माखासे बुस्थुखौ आं बुंबावगोन दिनै जोंनियाव ओरैबायदि छाफ्रिफोर दङ इउटिउबार बे मैथा खावला इउटिउबारफोरा बेफोरखौ मानो ससियेल मिडियायाव लन्च खालामना होनांगौ बिनि सायाव माने डिपेन्ड खालामनानै मानि थाखाय बिसोरो स्पिच होनांगौ मानि थाखाय बिसोरो कन्टेन्ट लाबोनानै मानि थाखाय बिसोरो होनांगौ इउटिउबारफ्रा आं नामखौ लाबोला फैदो दिनै आंथ' बुङो जाय मानसिफ्रा इउटिउबारफ्रा होबावदोंमोन बिसोरखौ जेलाव सोजोबनांगौ कन्टेन्ट मोजां लाबोनानै नोंसोर हो मा गोदाव सोराव फ्रड गेम बिलाय मा फ्रड एप बिलाय बेफोरखौ होनांगौ मा दरखार दिनै जे अनेक मानसिफ्रा जे लान्दा खान्दा जाजोब्बाय बिसोरखौ मा खालामगोन दे होफिनदो इउटिउबारफ्रा होफिनदो दे इउटिउबारफ्रा दानो होफिनदो मा जाम्बानि लन्च खालामनांगौ दरखार नोंसोर मा घन्टानि नोंसोर होनांगौ दरखार बे इउटिउबारफ्रा बहा खारखोमा जोबखो दा ओमफ्राय बहा खारखोमाखो बे इउटिउबारफ्रा बे इउटिउबारफोरनिखौ नोंसोर नायबावदोंमोन बे इउटिउबारनि नामखौबो हर नोंसोरो सोर इउटिउबारनिखौ नोंसोर नुदों कमेन्ट्सआव हरजोब नोंसोरो YBY आव फैसा दोननानै सोर बेसेबां लस जाखो एबा सोर बेसेबां रां आरजिनो हाखो बयबो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामहरनो हागोन लोगोफोर आङो बिनि बागैहाय मोनसेबो भिडिअ लाबोआखैमोन ओमफ्राय दिनै आङो फार्स्ट लाबोनाय जाहैबाय मानो होनना बुङोब्ला बे YBY नि बागै आङो जेबोखौनो मिन्थिया एबा गोबांथार एपफोरखौ आं नुनो मोनदों FKBनो माबा भेक्सिननो मा होनो गोबाङानो भिडिअ लाबोदों आरोना नानानथा रोखोमनि भिडिअ लाबोनायखौ आङो नुनो मोनदों आं मानो लाबोनो मानो होनना बुङोब्ला बे YBY नि बागै आङो जेबोखौनो मिथिया डिटेल्सखौनो मिथिया बिनि बागै आङो बोरै भिडिअ लाबोनो नाथायब्ला आङो गोबांथार भिडिअ लाबोनाय नुदों दै मोजांनो मा होनो ओरैबायदि लं लास्टिंनो जेबो जायानो खारानो मायानो ओरैबायदि पाब्लिकफोरखौ गोदौ होबाय आरोना जायफ्रा दोननानै रां आरजिनो हादों मोजांनि बाथ्रा आरो जायफ्रा दोननानैहाय बेबायदिनो गोबांथार लस जाबाय बेफोरो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आङो दोनग्राफोरखौबो जेबो बुंनो थाङा एबा धोनिफोरखौबो आं जेबो बुंनो थाङा मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बिसोर जायफ्रा गोबांथार लस जाबाय बेफोरो आरोना दा गोबांथारफोरखौ आङो नुनो मोनदों मोजां होननानैहाय दा गोबांथारानो बेबायदिनो हाथेर मबाइल दङ स्मार्टफन मबाइल माथो मोजांथारनो माथारनो बयबो दोनबाय सोरबा बायदिया दाउ अमा फाननानै दोनदों ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा आरोना सिगांबो बेबायदिनो मोनसे डलार होननानैहाय गोबांथार हा हु फानलायनानैहाय दोननानै खारबाय दा थिग बेबो दिनैबो बेबायदि माबाया जाफैबावबाय आरोखि ना आंखौबो गोबांथार मानसियानो थोनदोंमोन दै ओरैबायदि मोजांनो मानो लिंक हरलायदों आरोना मानो होनना बुङोब्ला आङो मोनसेबो जायगायाव दोननाय जायाखै दै जोङो आखाइ दङ इसोरा जों आथिं आखाइ दानानै हरदों मोनजाब्लाबो जों मावनानै जा बेयावनो गोजोननाय दं दै आङो मोनसेयावबो दोननाय जायाखै ओमफ्राय माखासे आंनि न'नि मानसि बेफोरखौहाय सोरबा बायदिया फुस्लायनाय मानायफ्राव बुंदों आरो आं बेफोरावहाय दोननो नाङा मानो होनना बुङोब्ला बियो मोनसे जुवा सिस्टेम हो आंनि मानसिखौसो होनदों दै आं गुबुनखौ बुङाखै दा नोङो बेयावहाय जुदि थाखा दोनोब्ला नोङो बेखौहाय एकदमबारे मोनसे लटारिफ्राव हरदों बायदि नोङो साननानै ला बेयाव दोननानै आङो रां आरजिगोन नोङो बेखौहाय सिमाङावबो दासान होननानैहाय आं बुंदों दै ओरैबायदि सोरबाया आङो खोनादों आरोखि माबानो बेफोरबायदि मा होननांगौ जाखो लास्टिं होआ माया खारगोन मागोन होनग्राफोरखौहाय माबा नागिरगोन मागोननो सरखारानो बेफोरबायदि होनलायनाय खोनाबाय आरोखि ना ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दा मा जाखो लोगोफोर दा बेखायनो बेफोरबायदियावहाय
गोसो होनाङा आरोखि ना जायफ्रा दोनबाय दा बिथांमोना दोनदों थांला थांबाय एबा फैला फैबाय होननानैहाय बिथांमोना दोनदों आरोखि ना जायफ्रा रां आरजिनो हादों बिथांमोननि थाखाय मोजां आरोखि ना आङो बिदिखौ होगौमोन मानि थाखाय आं होआखै होनना बुंब्ला आं बिनि बागै जेबो डिटेल्सखौनो मिथिया दा नों मिथियाब्ला रायजो राजानोहाय फोसावना होनायनि मा दरखार नोंथ' मिथिनांगोन डिटेल्सखौहाय गुदि खिथा गासैखौबो बुजिनांगोन मिथिनांगोन अब्लासो ना नोङो फोसावनानै होनो हागोन दा आं बेखौ मिथियाखै आं भिडिअ होआखै दिनै आङो गोबांथार ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय मबाइल बेखेवब्लानो खालि YBY खारबायनो YBY खारबायनो मबाइल बेखेवब्लानो YBY खारबायनो दा बुंनो बायद'था जाबाय आरोखि ना दा बैफोर मोजां मोजां होनग्राफ्रा भिडिअ लाबोफिनदो माब्रैबा मोजां जागोन ओंखायनो आं बुंगोन आरोखि ना नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनोला मोनबाय था डिटेल्सखौ नागिरनानै मोनब्लासो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनांगौ आरोखि ना बे YBY मालिकआबा सोर बेखौबा सोर दिहुनदों बेफोरनि गुदि खिथा थं जेबोखौनो मिथिया दा दुखुनांथावनि बाथ्रा सोरबा बायदिया लस जाबाय बिथांमोननि थाखाय दुखुनांथावनि बाथ्रा बा सोरबा बायदिया लाब जाबाय बिथांमोननि थाखाय मोजांनि बाथ्रा आरोखि ना ओमफ्राय दानिया माबा KYC होलायनांगौनो फैसा जमा खालामलायनांगौनो फैसा थोआखै खोमा माबाबावनोहाय जायफ्रा दोनगोन माबा खालामहरगोन एसे साननै हयै खालामदो आं खालामबो होनना खालामाबो दा होना आरोना बे नोंथांमोननि सायाव आरोखि ना नोंथांमोननि सायावहाय डिपेन्ड होगोन बियो